2025 हारिनि साबसिन बोसोर जागोन, जाफुंसारनायनि बोसोर जागोन आरो बेयाव जोंनि एचिभमेन्ट, जोंनि गोल जों आदाय खालामनानै बिख'नानै समाधान खालामनानै लानांगोन आरो बे एसेटनि गेजेरजों फिउचाराव हारि दानायनि थाखाय आरोबाव खामानि मावलांनांगोन। आं बेखौनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों आंनि जि मोन्दांथि, आंनि उपलब्धिया बुङो आरो आङो गोबां आत्मबिस्सासि, गावखौनो आङो फोथायो आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जि मोनसे जोंनो बिसास होदों, जोंनि एबसुनि मावथि दैदेनगिरिफोरनो बे बिसासनि गेजेरजों जों हाबा मावलांनांगोन। मोनफ्रोमबो दखरायाव, मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि फिसा फिसा हाबाफारि, माने साहा लोंनानै हारिनि खोथा सावरायनाय, जेंनानि खोथा सावरायनाय, बिथांमोननि एक्सपिरियेन्सनि बागै जोङो मिथिनाय आरो बिथांमोनखौ मान होनाय, बे कन्टिनिउवासलि जानांगौ। आं बेखौ गोजोन्थों। आगुनि दरं जिल्ला, आथिखालनि उदालगुरि जिल्लानि एबसुनि बर' थुनलाइ आफादनि, आइजो अनसाय आफादनि, भलन्टियार फर्स, BTSC बा बारग' MBB, बारग' BLT आरो गुबुन गुबुन माहारियारि गौथुम, लोगोसे समाज सिबियारि, फोरोंगिरि आरो समाजनि गुबुन गुबुन बिथिङाव गोख्रों मावथि आरो दैदेनगिरि हिसाबै हाबा मावबोनाय आरो दिनैसिमबो मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दखरा गासैखौबो लानानै बर' बाजार दखरा एबसुनि मावखुलियाव आरो नैबे मडेल लाइब्रेरियाव गोदान बोसोरनि गेट टुगेदार आरो बोथिसे ओंखाम जानाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादाव 20 बोसोर 20 बोसोर जिहेतु खामानि मावनायनि सासे मावथि हिसाबै माने खाबु आरो रायजो राजानि आशीर्बादखौ मोनबोदों। बेनिनो माखासे मोन्दांथि, माखासे जिखिनि जेंना, माखासे चेलेन्जेस, बे गासै बिथिंखौ जोंनि दैदेनगिरि बारग' आरो आथिखालनि बिथांमोनजों शेयार खालामदों। खोब मोजां मोनसे हाबाफारि आरो सम सम बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों, खारन जोंनि दैदेनगिरि, बिबानगिरि, मावथि बिथांमोना थांनाय बड'लेण्ड सोमावसारनाय 6 बोसोरनि बड'फानि आन्दलन, गुबुन गुबुन आन्दलनाव थैसोम थांसोम बिथांमोना हाबा मावबोबाय, गोबाङा सहिद जालांबाय आरो गोबाङा दिनै गोथाङै दङ। बे मोनसे गोथां जारिमिन आरो बिथांमोनखौ जोङो जुदि हांख्रायनानै बोथिसे ओंखाम जाहोनानै मोजाङै बिथांमोनखौ जुदि जोङो मोनसे मान मर्यादा सनमान होयोब्ला आरो सावरायोब्ला बिथांमोननि गोसोआव माहारियारि आफादा दिनैसिमबो जोंखौ खबर लादों। बे मोनसे गोजोननाय आरो मोनसे आत्मसन्थुष्टिया फैयो, खारन बिथांमोननियाव माहारिबाद, जातीयताबादा दाबो गोथाङैनो दङ, थैयाखै। दा बेखायनो दिनै फ्राय बेयाव 600 to 700 बाहागो लागिरिफ्रा बाहागो लाफैदों। गोबांखौ जों हांख्रायजोबनो हायाखै, गोबाङा माखासे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै, खिन्थु मेक्सिमाम लेभेलनि बेयाव दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों। बे मोनसे गोदान बोसोरनि जागायजेननाय बे सानाव दिनै 3 जानुवारि मोजां मोनसे हाबाफारि जादों। एकर्ड बिटिआर इमप्लिमेन्टेसननि सायाव गोबाङा मिथिनो लुबैदों। स्कुल जिनि जेंना, एपइन्टमेन्ट, प्रभिन्सियेलाइजेसन, रिक्रुटमेन्ट, माहारिनि इसिङारि आरो बायजोआरि थासारि, जोंनि हा हुनि रैखाथि, जोंनि राव थुनलाइ हारिमुनि बाथ्रा, बे गासै बिथिंखौ दिनै जोंनो माखासे सुबुरुन होदों। बेखौ जों गोसोआव लाखिबाय आरो बिथांमोना जेब्लाबो जोंनि थुलुंगानि फुंखा, बिथांमोना जोंनि माने सर्स आरो रिसर्सबो, आरो बिथांमोननि आशीर्बाद, वेल विजारफोरनि थुलुंगा आरो मददआनो जोंनि गोहो आरो सक्ति। आरो बेजोंसो दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा जिल्ला मिरु दालाय जों बयबो मावथिया जोङो माने थुलुंगा मोनदों आरो बे थुलुंगाखौ लानानै बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि जे हाबाफारि आरो हारिखौ आल्टिमेट स्टेटास, आल्टिमेट लेभेलाव जातीयताबादि चेतना आरो ध्यान धारनाजों लांनायनि जि मोनसे मोन्थोर, बेखौ जोङो कन्टिनिउवासलि खामानि मावगासिनो दङ। 2025 हारिनि साबसिन बोसोर जागोन, जाफुंसारनायनि बोसोर जागोन आरो बेयाव जोंनि एचिभमेन्ट, जोंनि गोल जों आदाय खालामनानै बिख'नानै समाधान खालामनानै लानांगोन आरो बे एसेटनि गेजेरजों फिउचाराव हारि दानायनि थाखाय आरोबाव खामानि मावलांनांगोन। आं बेखौनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों आंनि जि मोन्दांथि, आंनि उपलब्धिया बुङो आरो आङो गोबां आत्मबिस्सासि,
गावखौनो आं फोथायो आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जि मोनसे जोंनो बिसास होदों जोंनि एबसुनि मावथि दैदेनगिरिफोरनो बे बिसासनि गेजेरजों जों हाबा मावलांनांगोन मोनफ्रोमबो दखरायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि फिसा फिसा हाबाफारि माने साहा लोंनानै हारिनि खोथा सावरायनाय जेंनानि खोथा सावरायनाय बिथांमोननि एक्सपिरियेन्सनि बागै जोङो मिथिनाय आरो बिथांमोनखौ मान होनाय बे कन्टिनिउवासलि जानांगौ आं बेखौ फोरमायबाय गोजोन्थों